रेली खालामनी थानाय 20 तारिखआव आगस्टनि 20 तारिखआवनो खालामनी अबनति किसु अंशफोराव हायाखैबाबो पलिटिकल लिडार खाय दङ केबियाबो सिनियरनि सिनि बुद्ध बखरते टिप्रामथनि लिडार न बनां सम्मान खायो रेसपेक्ट खायो हायसि तामनि हिमालय मानि मा खामते आईपीएफ रक रेली खालायका पिपलाग लायका bo oboti ke sanani bini thani angkai obosu sanani mitung neng khoroksa neta ba leader ngakai jatino hamjana ngakai IPF no neng sawoi blame khlai neng tam lamanai seng as porjonto seng rajnitik bane seng CEO abani thani ang challenge di saimon seng rajnitik khlai ke chakha jatini bagai seng himka seng as porjonto social media song omai ke sayako नोरा वो नुग्या खुना आनो आंग व्यक्तिगत अंगियों में साउ ताम के तिनी पार्टी नंगे अंग में साउ आईपीएफ तिना हमें साउ इनुं जे नेटाओ पब्लिक नी फेवर मंगनाय पब्लिक नी इमेज नी हमनाय नंगा भाई मने ता खाय सालाnya का सिनी थानी ते वो बायोडाटा तो सुन ते वो साइमनो संगापति रंग सिंह छाना थाया आईपीएफ ती फाइने नोरा वो तिनी ती प्रमोता खाय तो मन आईपीएफ ती फाइने नोरा वो तिनी ये बुबागरान वगिंद्र तंगई मनु तिने आईपीएफ तिगरी के तिने और तिब्रामो थाबो करे बरोने फाइजामु अबने सिं क्लियर के साना नैमु संगो आमिं कखुनो आमिं जेटा सिंजो आमिं नो थंना नाय मा हाय आ सिंजो नो बरा आमिं बा थंमानाय बा आमिं नो बरो सिंजो थंमानाय बा अमा हाय नां नुयारो किसे मिसे सामरो उस्तब खायना निंथों कारण जों आसे जों जतनो हामजागो जों जतनो कयो नों हाय नेता नों हाय लिडार गोबां मान दङ आं हायबो दङ हायफनो अ जागावो तिनि दफानि आइडेन्टिटी बा सैक्रिफाइस खायतनिवो जों गोबां मा नेतानो हामिया सालायमोन नुका आज पयन्त सालायबो दङ किन्तु अमो खरकसा नेतानि बुकनि अ वाट ताउबो जों थिब्लाय मालाया अमो थिब्लाय मालाया कारण अमनो जे बरनि सागो ताउबो इगु दङ अ इगु दंमोन बागैनो कायसाना पार्टीना हामिया सावै कोनो लाभ करै तामखे नों साखा सोंमा सानाय हायसि ते खरकसा सावकाता मोसा बत बुदय खनामानि हैदराबाद तो बुदय तामो कंपनी सिकिउरिटी रखाय रेस्टनो तंगाबो तांसैनिया बिन बुं बांगासे थाना सलाय बुदय जत यूट्यूब सोशल मीडिया तंगर प्रोक्टेब साइमाना बिन बुं तामो बजारो तंगो आईपीएफ पिनो सावै तंगा जे 23 आगस्ट अस्तबोलु माटो मा खलालिया अब देखे बो आईपीएफ पिनो सावै नों जे हैदराबाद तो तंगो नों जे अब आईपीएफ पिनो सावै नोंले निले ताम लाभ नायबा आईपीएफ तिनो सागा माने आईपीएफ पिसाबो खाय गतिफ्रा सामा नोंबो तिफ्रासानो नों सागनो आबो नों लासि मुंग्रोमान क्लायखा बायगा लासि मुंग्रो आईपीएफ तिसाब खाय तिफ्रासामा बुगुं बारामा दोनोमो बुगुं बारानो आईपीएफ ति जरि काबक्सा जरा आईपीएफ नि डिमांड जरि मानि थायगांगे आईपीएफ नि नासिमुं जरि सक्सेस गांगे तिनि नोंगो फना हैदराबादाव थांनांलागामो इन्हें आईपीएफ की नाहर मुंग कबांग बात होंगी इन्हें सक्सेस खाइमेले आबो बेलाई दुखित तो आबो सिंह जनगण थानी बो सिंह सानन मुसुंग बुका परिसर खायै कारण सीपीएम 25 बছর सरकार साका टिप्राजिवो रेगा मामा बाय न किसे मिसे मामा बाय पुंतो मामा बाय 25 बছর सीपीएम नो लगिदिका किंतु आईपीएफ तिनो 5 बছর पन्देसिन बरक लगिरि मैया आबोनि मिनिं तमो तार माने जातिनो हामजागलिया आईपीएफ नो हामजागलिया आईपीएफ नेतारनो चोइस खाइलिया अबनो ब्लेसिंग बरनि इगु आईपीएफ जदि 5 बছর जदि मा तंखांखाय सामुं जदि मा खायजांके कुन जे किसु खलायमा खमु आबो सिन थाने आशा दं खलायमा खमु किन्तु खलायमालिया बरक सुनो लगिरिलिया 25 बছর सीपीएम नो लगिरिका 25 बছর कितु खलायमालिया पेबतन बगै आईपीएफ की फाइनल लगे कोरोना वायरस का कोनो डेवलपमेंट खलायमालिया आसबै ताम खलायनाय एकमात्र आईपीएफ किनो साना मिरंगो आईपीएफ की कोन फाइन खलायमिया आरे नों जे बरक सिनि जनगण बुसा आईपीएफ नो लगिरिका आईपीएफ तो अनेक सेक्रिफाइस करके सिक्लारो
কিন্তু सेक्रिफाइस खायफोरा आबो कुनु सामुङाव सिंथाबाय मालैया आवन बागै सानानि मुसुंगो जे बर काबो बरनो ब्लेम खाय कक साइतंगो कायसा कायसा पार्टीनो कक साइतंगो जातिनि बागै बिसोर सेक्रिफाइस खायका आं थांनि प्रश्न खायनो मुसुं बरनो इनि गोबांमा लिडार सिनि आईपीएफि नासुकजा बहुत कष्ट खायका बहुत केस थाखा इनि आईपीएफि ओ बर काब केसा बेग नाय ते प्रावा आईपीएफ न हजला आईपीएफ सिं छनाय आबनोर जेसेपन सादी आबो कोखोनो आटकिरि मंगला कारण आईपीएफ नि काहाम परफेक्ट लीडर ताबुगो तंगो ताबुगो फाइट दंनाय पुगो फाइनाय आबो सिंथानि चैलेंज दंगो सिंगु खाबले ताबो तेबो सानानि मुसुंगो आईपीएफ ति तेबालेन कारि मले अनेनो मरास नि पार्टी फाइटा ति प्रामोथा गोबां बिल तुका ताबो खालामनाका आबो जनगण जवाबथों आबो सिनि बुकुनि कगिया किनि नरनो कग्रुबे तिनि मो हायतुमनाय हाय फाइने नै किनि तासो जरा तामि इमप्लिमेंटिंग या